खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 30 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, सोमोन्दो गावस्रानो हागौ। फोथायलायनायाव थगाय जागोन, दुखु सैनांगोन। वृष राशि, मोजां खामानि मावनायनि खाबुफोर फैगोन। गोनांथि जानाय मुवाफोरखौ सोरजिनानै लानो हागोन। आय गोनां सान। मिथुन राशि, गोजोननि सान। मोजां रोंगौथिनि थाखाय बान्था मोनगोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। कर्कट राशि, गोरोन्थि मावनायनि साजा मोननांगोन। मावखुमानाय दायआ सोराङाव फैगोन। गाज्रि सान। सिंह राशि, मोजां मोनलायनायनि बान्दोआ हरखाबै बायगोन। गोरोबलायनो गोब्राब जागोन। जेंना गोनां सान। कन्या राशि, जिउआव गोजोननायखौ मोनफुंगोन। मावनो लानाय हाबाफोरा गोरलैयैनो जाफुंगोन। मोजां सान। तुला राशि, साननायफोरा जाफुंनाय नङा। बायदि जेंना-जेंसिजों मोगा-मोगि जानो हागौ। हाबा-हुखाफोराव जेंना नुजाथिगोन। वृश्चिक राशि, बेरेखा सम। मावनो लानाय खामानियाव हेंथा नुजाथिगोन। गोसोखौ गोजोन गैयै मोनगोन। धनु राशि, जिउनि हान्थिनाय लामायाव आनदायगोन। गोसोआ दुखुजों लोरबां जागोन। साना गाहाम नङा। मकर राशि, थांखि फारसे सौहैगोन। खोथा-बाथ्राफोरा बयजोंबो गनायजागोन। गोदान सुजुग सुबिदा मोनगोन। कुम्भ राशि, सुथुरनि फाव फान्दायनायाव गोरलैयैनो गाब्रनो हागौ। सांग्रां जाना सोलिनांगोन। गाज्रि सान। मीन राशि, मुलाम्फा गोनां सान। जेखि खामानि मावामानो मुलाम्फा खालामना लानो हागोन। धोन बांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।